Hey guys, welcome to back my YouTube channel. खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबाय बिनानावफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आरो मोनसे गोदान भिडिअखौ लानानै फैबावबाय बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोना नुनो मोनगोनसै बे Nokia 5.3 नि आनबक्सिंखौ लोगोफोर नोंसोरो फार्स्ट फैदोंबा बे भिडिअखौ फार्स्ट नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टियाखौ बुनानै ला जेब्लानो आं भिडिअखौ आपल'ड खालामो अब्लानो नोंसोर नुबाय थागोन लोगोफोर नोंसोर नायदो बेनि सिगां गोलैनो आं इन्ट्र'खौ होगोनसै लोगोफोर गोबावजों Nokia मोनसे मबाइल लन्च खालामबाय इन्डियायावहाय Nokia 5.3 बे मबाइलखौ जों आनबक्सिं खालामगोनसै दिनै बे आनबक्सिंआव नोंसोर नुनो मोनगोनसै फार्स्ट बेकआव Nokia लिरनाय दं आरो Nokia फनाखौ गिदिर साफायनायनि दं आरो बिनि उनावहाय लोगोफोर नुगोन नोंसोर Qualcomm Snapdragon आरो केमेराफोरखौ लिरनाय दं बिदिफोरखौ गासैनो खोन्थालांजोबगोनसै धीरे आनबक्सिंखौ खालामग्रोनि आनबक्सिंआव जों मा मोनगोन बेफोर गासैनो खोन्थालांजोबगोनसै आरो जों बे मबाइलखौ आनबक्स खालामगोनसै एबार रेडि थादो लोगोफोर बक्सआ नर्मालि बख'लानो गयो लोगोफोर जों बक्सखौ अपेन खालामग्रोमोना जों मोनसे गोजौ मबाइल नुगोन आरो मबाइलनि साइडआवहाय जों मेरला आरि मोनफाजोबदों फार्स्टआव जों इयारफनबो मोनफादों इयारफनाबो खामानि मावो आरो बिनि लोगो नर्माल चार्जार आरो USB डाटा केबल C टाइप बे C टाइप डाटा केबल होदों बेहा नर्माल चार्जारावनो आरो बेनि मबाइलनि बक्सआवहाय लोगोफोर नोंसोरो कागज पत्र दंजोबो खागजाखुनि बेखौ नांला आरो बिनि लोगो मोनसे सिम इजेक्टर आरो बे गोजौआवहाय मबाइल दं मबाइलाव मोनसे प्लास्टिक रेपार होदों प्लास्टिक रेपारखौ बोखारनानै गाहरदों आरो बिनि लोगोसे नोंसोरो उनावहायबो केमेरायावहाय प्लास्टिक रेपार नुगोन 4 सेटआप केमेरा होदों आरो लोगोफोर बेहा नोंसोरो बेक कभार मोनफागोन मोनसे मबाइलजोंहाय रायज्लायनायनि आरो बिनि लोगो बे मबाइलनि बेक कभारा आरो प्लास्टिकनि बांद्राय मोजां नङा एसेग्राब प्रटेक्शन गैया बिनि लोगो नोंसोर नुनो मोनगोन मोनसे Nokia लिरनायनि आरो ब्रेन्डिं आरो बिनि केमेरानि गाहायाव नोंसोर फिंगारप्रिन्ट सेन्सारखौ नुनो मोनगोनसै लोगोफोर जों बे फनावहाय साइडआवहाय राइट साइडआवहाय नुनो मोनगोनसै जों मोनसे अन बटन आरो लेफ्ट साइडना जों भलिउम रकार आप डाउन बटनखौ नुनो मोनगोनसै लोगोफोर बेनि डिसप्लेनि गेजेराव मोनसे आरो प्लास्टिक राब होनायनि दं बेखौबो बोखांग्रोनि बिनिफ्राय जों फनखौ बुट खालामनानै नायगोनसै बे फना आरो अपारेटिं सिस्टेमा जाबाय एन्ड्रइड 1 एन्ड्रइड स्ट्रटनाव सोलियो 10 आवहाय आरो लोगोफोर बेनि डिसप्लेया जाबाय 6.55 आरो IPS डिसप्ले होआ जादों LCD 60 हर्ट्ज रिफ्रेश रेटना बे टाच रेसपन्सना आरो बिनि लोगो नोंसोर कर्मिं गरिला ग्लास B3खौ नुनो मोनगोनसै लोगोफोर नोंसोर बे बारा मोजां नङा आरो बेनि रेजुलेसनाबो 720p निल' आरो पिक्सेला जाहैबाय 1600 लोगोफोर बे फनाव एसेग्राब मोजां आरि मोननाय नङा आरो लोगोफोर बे फनाव जाबाय नोंसोर नुनो मोनगोन जे केमेराफोरखौ लोगोफोर केमेरा जाबाय जोंनि रियेल केमेरा जाबाय 13 मेगापिक्सेल 5 मेगापिक्सेलनि वाइड एंगेल आरो 2 मेगापिक्सेलनि सेन्सर होआ जाबावदों 4 सेटआप केमेरा बिनि लोगो बेक केमेरायाव मोनसे फ्लेश लाइटखौ नुनो मोनबावगोन मिडलाव आरो बिनि गाहायाव मोनसे जों आरिखौ नुनो मोनबावगोन फिंगारप्रिन्ट सेन्सरखौ आरो लोगोफोर जों सेल्फि केमेरा 8 मेगापिक्सेल वाटार ड्रपल' बे 8 मेगापिक्सेल बारा मोजां नङा आरो बेनि प्राइसआ जाहैबाय सेमनो नोंसोर Poco X2 आरो बे Nokia 5.3 सेम टु सेम सिमिलार आं रेकमेन्ड खालामगोन नोंसोरो Nokiaनि पेन्ट Nokiaखौ मोजां मोनोबा Nokiaखौ बायनो हागौ आरो नङाबा नोंसोर बे प्राइसनावहाय फन लानो लुगैदोंबा नोंसोर डाइरेक्टलि I recommend Poco X2 Poco X2आ मोजांसिन बेनि बेफाराव रायज्लायदों जों एबार बेनो जाबाय ओमफ्राय आरो लोगोफोर बेनि CPUआ जाबाय नोंसिना Qualcomm Snapdragon 665 एफाग्राब मोजां नङा आरो octa core 2 GHz स्पीड बुस्ट क्लक आरो बेनि GPUआ जाबाय Adreno 610 64 बिट्स लोगोफोर बारा एसेग्राब आरि गोदान नङा ओल्ड प्रसेसर आरो GPU
थ' नोंसोरो बेखौहाय खालामनो बायनो गोसोबा बायनो हायो आरो थ' आरो बेटारिया बेहा होआ जाबावदों नोंसोरनो 4000 mAh नि बेटारि बे एसे गोजौआव होबा एसे मोजां जागोनमोन नाथाय बे इसोरो बारा बेटारियाखौ 5000खौ होनांगौमोन जे 5000 mAhखौ थ' 5000 mAhखौ बेहा होआखिसै आरो बेनि केमेराफ्राबो एसेग्राब ल' लाइटनाव मोजां नङा थ' ओरैनोब्लाथ' मोजां ल' लाइटनावहाय नोंसोरो डार्क मुड थ' नाइट मुडनावहाय नोंसोरो एसे आरियाखौ मोजाङाखौ मोननाय नङा बाट नोंसोरो बिदिनो दिनावहाय आरियावहाय आउटडोरावहाय क्लिक खालामबा मोजां आरो स' लोगोफोर भिडिअ'खौ नोंसोरो शेयार खालामना हो ओरैनो चेनेला ग्र' जाथों अननानै थ' थेंक इउ लोगोफोर आंनि चेनेलावहाय बिदिनो भिडिअ'आ सोलिगासिनो थायो नुबाय थानो मोनगोन नोंसोरो जेन'खि आनबक्सिं आरो टुटरियेल आरो गेजेट आनबक्सिं गेजेट रिभिउ मबाइल रिभिउ थ' बिदि भिडिअ'खौ नुबाय थागोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ नायनानै नोंसोर माबोरै मोनखो थ' मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो माबाफोर गोसोआव खोन्थादोंबा कमेन्ट खालाम आरो बे भिडिअ'खौ नोंसोर लोगोफोरनो शेयार खालाम आरो बे चेनेलखौ नोंसोर साबस्क्राइब खालामाखैब्ला दानो साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टाखौ बुनानै ला जेब्लानो आं भिडिअ'खौ आपल'ड खालामो अब्लानो नोंसोर नुबाय थागोन स' लोगोफोर आंनि भिडिअ चेनेलावहाय बेबायदिनो टुटरियेल आरो आनबक्सिंफोरखौ नुबाय थायो नोंसोरो बेबायदि भिडिअ'खौ नायनो लुगैयोबा तुरन्त साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम हो भिडिअ'खौ स' लोगोफोर आं थांनायसै आं भिडिअ'खौ दिनैनो बेहायनो फोजोबगोनसै जय बड'लेण्ड आरो जय हिन्द